Hello friends, welcome back to CB Brahma Blog YouTube channel. लोगोफोर फिन खेबसेबाव आं गामिनि ब्लग लानानै फैफिनबावबाय मानो होनोब्ला जोंहानि बोराइनि गामि माने जोंनि न'खौहाय एसे देखायनो होननानै आरो आंना लोगोफोरनि खाथियाव आरो फिन खेबसेबाव फैफिनबावबाय लोगोफोर बिनि थाखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि बे ब्लगखौ आरो फिन खेबसे नायफालांबावगोन होननानै अके बिदिया फैदो आं जोंनि गामिनि न'खौ एसे देखायनि जोंहानि न' रुमखौ एसे देखायनि बाउन्डारिखौ देखायनि आं मानि थाखाय गामियावबो मोजां मोनो आरोना गोदोहायनो आइमोन आफामोन लुनानै दोननाय आरोना दाथ' आफाया गैखाला दोनै नाया जिरायगासिनो दङ उन्दुनानै खारनाय आरोना लोगोफोर आं एसे आंनि माखासे न'खौ देखायनो होननानै आं दिनै फैखाबाय आरोना गगा मोननो ओंखारदों आंहाबो एसेनो दिनै बेनो आरोना दिनै थेलेबलेब लकडाउनाव समाय मोननाय समाव आङो बिथिंजाय सिगांनि किटचेन बोराइखौहाय सिफायनानै बे थेलेबलेब न'खौ सम सम थाफैनो जोंबो होननानै लुफैबाय आरोना बिदिनोसै आरो थाखा फैसाफ्राबोथ' बिदिनोसै नालाय थ' बारा गिदिरथ' लुनो हाया ओंखायनो बिदि थेलेबलेबनो लुनानै थाबाय आरोना बेनो आरोना आं एसे सिंखौबो देखायनो लोगोफोर जोंहानि न'आ बेनो आरोना लामा बिथिं ओरैनो जिरायग्लांजानाय बायदि लुबाय आरोना जानायनि बासनफोर सुलाबायनानै दोनबाय आङो एसेनो आंनि रुमा बेनो आरोना फैगासिनो दं आंनि नासोना पर्दाखौबो खेवखायासै आं माखासे जोंहानिनो बेडरुम आरो बेनो आरोना सिम्पोल सारायनाय जेबोथ' गैखाया जोब्बा आरोना थांब्रब फैब्रबनि थाखाय मालाबा बाहायनो थाखाय नायसै आरोना ओमफ्राय ओरैहाय मोनसे रुम आरो बिथिंजाय फिसाफोर थानाय मानाय मालाबा सोरबाफोर फैबाबो मोननो हायो बयथिं रुम बायदि फिसाफोरनि थाखाय ओरैहाय जाबाय बिदिनो आरोना सिसिनि हाबो लाइटखौनो होआखै आरो बिदिनो जाबजोब्बा आरोना थाया नालाय आलनाफ्राबो लांदां लुंदांजोबसो आरोना बिदिनो टाइल्सफोरखौलाय एसे दामि होसोलायदोंमोन मोजां होलायदोंमोन आरोना एसडि होलायबाय गैया फोसाबफैनोनो नै जानला मोनला जायो आरोना बांद्राय समखौनो मोना गोजौखौथ' नायलायना गिथावखा सिलिंआनो गैबावा आरोना जादों स' अब्लाबो आं बिराद मोजां मोनो गामियावनो थानानै देरनायखाय आं मानसिफ्रा गामिखौ मोजां मोनानो खिन्थु आं गामिखौनो मोजां मोनो आरोना लोगोफोर थ' ओरैहाय आङो नै देखायबावनोसै एसे बेनो नालाय पुराना न'आथ' बिथिंजाय आइनि रुम बिथिंजायहाय जों गोदो उन्दुग्रामोन आरोना बेयावनो जों थायोमोन आरो बोरायबो नालाय माबा जाबाय आरो फोसाबबाबो माने एसे जोंनि न'नि थायो बेनिफ्रायहाय नैबे आरोना जोंनि किटचेन डाइनिं रुम आरो बियो बेनो आरो बिदिनो थानानै माबायो आरो संनो जायो बिदि सिदानानै आरो बेनो लोगोफोर जोंनि गामिनि न'आ आरोना आं बिराद मोजां मोनो ओंखायनो माने आंहा गामिखौ बिराद मोजां मोनो आरोना आरो नै गय सारि सारि फाथै सारि होनलायनाय आरोना आरो नै खाथिजों गामिफोरनि खाथि साखाथि फाखाथि खोरखि खेवनानै आब' गाबज्रि हरलायनो हायो आरोना बिराद मोजां आरोना मोजां मोनो आरो एक्सुवेलि बेखायनो थानो आं एसे माने ओरैथिंजाय मोसौ गलि थाबाय आंना हनै मैथ्रु बिफाङा थेफाफा गय बायसिन देरनानै नेक्स्ट टाइम फुरा खुनुरुखुम दोनफिननानैसो फिथाइ थायफिननो हाबाय आरोना बिसोर थांनो गोसो दङ बाउन्डारिनि बाहेराजोंबो नै ओरैहायबो मोजां आरो बिथिंनो आङो आब'नाव थाङो आरो बिथिंजाय खाथियाव बारस'लाबायनानै खारलाङो आरो गय जानो गोसोबा मालाबा साहाबो लोंहैब्रबनानै फैयो आङो बिथिं थाइजौ बिफां लारि लारि खान्थाल बिफां सारि सारि गय बिफां सारि सारिखायनो मोजां मोनो आरोना गामियाव थानो एक्सुवेलि
मेन लामा एकदम खाथिथारबाय नालाय अर्जुन बिफां गिदिर दं जोंहा नै न'आव गोदो आफा गायनानै गालांनाय आरोना अर्जुन सम गरम बोथोरावहाय बे बिफां सिङाव थायोबा आरोना फुरा दै सान्थि बायदि एफा दै सान्थि मोनबाय थायो। आंनि बेवहाय थाबाय थानाय समाव आङो फुरा फ्लावार गार्डेन खालामदोंमोन आरोना बेरायानो दाबो एसे दंसाबो गैला एक्समास ट्रियाल' मोजां जानानै थाबाय बेनो आरोना जोंहानि न'आव फुराना बिदिनो आरोना नै मेन लामाया बैनो ओरै लिसु बिफांफोर दङ नै लिसु बिफां सिंखौ आङो बिराद मोजां साफा सिबनानै जिरायजालायनाय खालामोमोन आरोना थाबाय थानाय समावहाय लकडाउनाव आङो फुरा 1 बोसोरखौ गामियावनो थाफैदोंमोन मोजांबो मोनदोंमोन नै बेरा बोरैबा जाजोबनायखाय एवहोजोब्बाय लांदां जाजोब्बाय आरोना दा बे ओइथिंजाय आं बाउन्डारि ओरै बेरा होजोबदोंमोन नै खुन्थियाफोरल'सै बेखौ गोदान होफिनजोबनांगौ दङ अग्रु बिफांखौ नै लोगोफ्रा अग्रु बिफांखौहाय बिदि थलंनानै मुलि सोयोनो अग्रु बिफांबो दंसोयो नै गोजौआनो जाबाय गिदिर जाबाय आरोना अग्रु बिफां आरो बिसोरो लारिया गासिबो बिसोरो अग्रु गोजा बेनो आंनि न'नि बाउन्डारि आरोना फैफिनबाय दे फ्रेन्ड्स आं जास्ट नै सासे बिबोनांनि न'आव सफैबाय आरो थ' बिबोनांमोनहा बिराद मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथांमोननोबो आं एसे शेयार खालामनो लुबैनानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना फ्रेन्ड्स आं जास्ट नै सासे बिबोनांनि न'आव सफैबाय आरो थ' बिबोनांमोनहा बिराद मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथांमोननोबो आं एसे शेयार खालामनो लुबैनानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना जोंनि आं दाख्लै बलांगुरियाव नागिरदोंमोन ना बिजावजालि बिसोरनो दखानखौ बिसोरनो होयो आरोना दख'नानि बिजनेस खालामो स' बेखायनो आङो बिसोरनि दखानखौ जा नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय मोनाखिसै बिसोरो आं फैगौ मालाबानो ब्लड फैगौनानैसो थाबाय आरोना रागा जाखारो ओमफ्राय दिनै लाखिलि नै ग्रोब आङो बे बिजावजालिनाव दाख्लै माखासे बुस्थुफोर लांथ'नायखौ होफैदों नालाय बेखायनो दा ज' लोगो मोनबाय आरोना दे ओमफ्राय नोंसिना बिजनेस पार्टि मोजां ना बिदिनो दा बर'दिन नालाय एसे नांदों बैसागो दे थिगानो दं खालामनांगौहाय मागोफ्रावबो नाङो बैसागो फुजा सिजन बैसागो सिजन ख्रिस्टमास सिजन नोंसिना मोनथाम मोनब्रैसो सिजन थायोना मोजां थायो ओरैनोथ' जोंनिया बिजावजालिफ्रानो लाजोबखायो आरो लोगोसे सोरनोबाफोर डिमापुरनि प्रडाक्टफोर नांगौब्ला अर्डार होनानै लानो हागोन मोजां माबाफोर लाबोयो आरोना आइटेम्सफोर लाबोयो किसुमान एसेसरिसफोर लाबोयो आरोना जेरै मुसारिफोर बिदिनो एक्सट्रा माबा माबिफोर मोनो खोमा आरो आंबो बारा मोजाङै मिथिलाय लाङा मा मोनो अर्डार हरनो हागोन बेखिनि आरोना दे खालामबाय था मोजांसो बयहाबो गावबागाव मोनफा इन्ट्रेस्ट थायो थ' बेखौनो खालामनांगौ आरोना बोरैथो बेखार थानो औ दे फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे बिबोनांफोरनि खामानि मावनायखौ नायफालांदो मालाय नै जोंहा बिबोनाङा ओरैबायदि बिराद माने गावनो बेक्तिगतै नै लोगो माबा लाफानानै बिदा फंबाय थिगसे मोजां रं फोनखांबावबाय आरोना जा मोजां फोननो रोंबावदों जाबावदों आरोना सिङाव मा कालार फोनदों हो गुफुरखौनो होखादों माने ना दे मावनो रोंनायखौ मावनांगौ बिदिनो माथो दङ मोजांसो माने मा बियो व्हाइट सिमेन्ट ना कालारखौनो व्हाइट फोनदों एसे निल होबा मा जायोमोन हाबाब आद्रिलाय मानो बिदि खालामनांगौ जाखोलाय बेखायनो नै मजिद बेखायनो बिनि थाखायनो मिस्ट्रि नांगौ जायो उफाय गैया लस जायो बिराद मोजां जादोंमोन नै फोननायाथ' खनसे फोनबावनांगोन दां नोंथां फोनबावदो खनसे फोननानै माबाबावदो दे ओमफ्राय ओरै ओरैबो फोनदों नामा सोर फोनगासिनो ओरैहाय सोरफोर फोनगासिनो दं ओरै अ सिरि थालायो बोरै मोनजों मा एल'बाय थाखो ओरैनोलाय माबायदि फोनदों नायनां सेस नै आंनि बिबोनां एक्टर गोजा आरोना मालाय गावसोरनो ओरैबायदि इन्ट्रेस्ट ज' लोगो जालायनानै फोनखाबाय आरोना बिदा फंबाय बिदि मिलि जुलि फोनलायनांगौ बिदिनो फाला बदल
माथो ने दे मानो बेकार गुबुनफोरनोलाय गाव गावनो रोंनानै फैसा जाहोलाबायनोसै दे थिगानो दं ओमफ्राय जोंहा हनै बिनानावा अमा आदार हैदों अमा नायनोसैसो आं बिजावजालिनि अमाखौ र' लानानै थांखुमानांगौ नै खालारखौ जा मोजां नुखादों इहाय ओरैनो गोगोम बुरजा दंखायो होनदां अमाफोरा हाबा उरला उरलिनो जि देनजारखा गयाबो जि अन्थाव अन्थाव नै नै लोगोफोर गय बागाना बिबोनांनि गय बागाना एकदमबारे हानबा मोनखायो खावा लांफै खाबानो मोनो अमा दिसिबो दं नामा सेस दमा साजोब आरो ना अबे हिन्जाव अबे हौवा फ्राय हा अ बे दस्रानि बैसोरो बै न'नि गोजा बैसोर खासि ना बिमा गोजा बैसोरो हा बिसोर बिमा गोजा ना खासि गोजा मानैबो हा बिमा फिजोबदों नोङो देग्लाय खासि फियाखै बैबायदि देफ्ला देफ्ला माला माला देरखामोन नै बेलाय बे अ बे खासि ना बोरमा खासि माबायसो दं माब्रैखा लेंहरलाय नै सोरनोबा बोरमा खासि नांगौबा बायनो लांफैनोबा हनै एकदमबारे दंफैयो अबा हाग्राजों थांजोब्बाय बेखायनोथ' गामियाव थानो लुबैयोहाय आंबो बिदि फिसिला बायनो बहुद मोजांथ' बे मा होनो बानांगौ गैयानो बिदिफोर दाउ अमा एकदम बोरमा फिसिनानै गामिफ्राव एक्सट्रा बेबो मोनसे इनकामथ' मोजाङानो बहुदनो नै मालिकफ्रा बिसोरनो अमा फालो एफा फिसिनो हादों नायलाय मालाय स्करपिय' बायगोन बिबोनाङा स्करपिय' एबार अबे अमानो बैथ' रनसुलानिसो बाहागो जासिगोनदां गिदिरा ने है होमबालाय बेलाय अबाव जाबावनोसै बे बै थेफाया साइज गैयै जासिगोन बेना अमाया बे साइज जागोन दा नोङा ओमफ्राय देफ्लाफ्ला साइज जानाय नङा दां बियो जानाया मासि जायो मोननैसोल' जादों जोंनाव ने बियो माथो मोननै मोनथामसो जादों लाबोनानै माथो आयु एफा देरो बिदियाव देरो जोंनाव मोजांहाय दे बारा खादामलायाना जोङो थिगानो दं बिदि बैसोर खय मास जालाबायजोबखो बैसोरो एथ' गिदिर गिदिरफ्रा बोसोरसे जायाखै आरो ने मोजां दे बिदिनो एक्सुवेलि माथोना जायगा थानायफ्राव बिदिनो फिनांगौ अलसिया जाब्लानो अलसिया जानानै थाबानो स्टेन्डार्ड लुबैब्लानो आलसिया जायोलै दे नङा होमबा बिनु आलसिया जानाङा मानसिया बेल'सो थिगानो दङ न'थिं थांनो हाला आरो बिसोरो होमबा प्रब्लेम जाला आरो ना जेबो बैजोंबो होमबालाय अरजाला हगार ने गोसो बायदि बे आनारस बागाना फिथाइ थायोना थाया थायो ने एसे एन्जर अमाया जायोना जाया अमाया एक्सुवेलि बेवहाय हाबनो हानाय नङा दां थिगानो दं दे मोजां नङा बेफोरखौनो साख्रि मावनायाबो खस्थ'हाय बेनो जेबो नङा बेफोरो दे मोजांसो औ दे मोजांसो मोजां थायदों देग्लाय माने देग्लाय साबसिन थायदों ने फिथाइफ्रा जा मोजां थायदोंथ' देग्लाय खेबसे समान थायजोब्बाय आरो ने दे खालमासि आरो बांसिन थायनो हागौ देग्लाय थायजेननायाव थ' आं दाख्लैयो मोनायाव खोमसि खेबदोंमोन ना नै आं दिनैसो सानावहाय खिन्थाफिननोसै आरो ना दिनै सानाव खिन्थाफिन आंना सासे एक्टरा हनै फिसा नायरखोमादोंमोन सिंनिफ्राय बे आरो ना जोंहानि माने आफा सासेनि न' आरो बियो जोंनि आफायानो गेदेरसिनमोन आरो नोंसिनि बिनु नोंसिना 3 नाम्बारमोन ने आफाया औ बिसनाबो आइल'सै बैनि आइया बेनो बिस्राहानि आइ आरो ना बेनो आइया बे आइ बिस्रानि आइ आरो
बेहा 2 नाम्बारमोन मुजिदा 2 नाम्बार ना बिस्रा बे आफामोनहा बिराद ग्रोम ग्रोम आरोना माने फिसालाफ्रा साब्रैखा साब्रै ना साबामोनलाय साब्रै हिनजावफोर 7 जनखा नै हाजि जाराम जायाखै मोजां नुयो नै नाय आया आरोना माने मबाइलाव गावनि न'खौ आं खेबबाय नालाय स' बेहाय न'खौ माबायदि नुयो होननानै नायफाबाय आरोना नायफानाय समाव आंनि मोखांखौ गावजों नुफानानै सोर रायलायदों होननानै सोंबाय आरोना फ्रेन्ड्स आं नै फैफिनबाय दा बिबोनांनिफ्राय गासिबो दरजाफोरखौ खुला खालामखादों आरोना आइया खाव नेबाय थानायखाय लोगोफोर आं भिडिअखौ गोबाव खालामला बेखिनियावनो बाय बाय